हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बड'लेण्ड कसारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो गासैबो बड' इउटुबारफोरनि गोदान निउस आपडेट लाना फैदो दानिया सबसे फार्स्ट निउस आपडेट जाबाय मेहेर औवारी चेनेला। बिथाङा 20K जासिगौमोन, दा जाबाय। बिथाङा 20K जाबाथाय बुंदोंमोन कमिउनिटि पस्टआव पस्ट खालामना बुंदोंमोन बिथाङा, जेराव लिरदों बिथाङा 20K स्पेसियेल मा लुबैदों। 1 नाम्बार दाढ़ि सिननाय, 2 नाम्बार अमा जानाय, 3 नाम्बाराव सोरगोफुरि भ्लग नुथायना सानडे। नायनोसै बबे मोनसेया बांसिन कमेन्टखौ। बिथांनि चेनेला 20K जामारबाय। बिथाङा भिडिअ'खौ माला लाबोयो मिथिया आरो अबे मोनसे भिडिअ'खौ लाबोगोन मिथिया। बिथाङाव सोरबा बुंदों 1 नाम्बारखौ, सोरबा बुंदों 2 नाम्बारखौ, सोरबा बुंदों 3 नाम्बारखौ। बिथाङा दा अबेखौ बांसिन कमेन्ट मोनदों बेखौनो खालामगोन होनना बुंदोंमोन। नायनोसै बिथाङा माब्ला भिडिअ'खौ रिलिज होगोन। दानिया फैदों नेक्स्ट निउस आपडेटआव। जोंनि नेक्स्ट निउस आपडेटआनो जादों BM जोरोब चेनेल आरो बड' इनफ'। बिथांमोननि चेनेलखौथ' मिथिखागौ। बड' इनफ'नि चेनेला गोबां जौगाबोदों, थाबनो ग्र' जादों। बिथाङा दासान्दियाव बिथाङा BM सोदोबखौ बारनो नागिरदोंमोन, नाथाय BM सोदोबा बिथांनि एसे आवगायना दङ। बिथाङा बड' इनफ'आ दाननो हागौ बिथांखौ। बिथांमोननि चेनेला दा बबे मोनसेया बांसिन ग्र' जागोन सोरना मिथिया। दा बिथांमोननि 1000ल' बारा जाना दं BM सोदोब चेनेला। फैदो दाना नेक्स्ट निउस आपडेटआव। जोंहा नेक्स्ट निउस आपडेटआनो जादों दावमासार फिल्म प्रडाक्सन। गुगोल बाबा प्रडाक्सना मोनसे टिम खालामनानै बिथांमोना गोदान इउटुब चेनेल खुलिदों आरो बेहाय भिडिअ आपल'ड खालामबाय आरो बिथाङा सानसेनि गेजेरावनो 1Kनि बारा साबस्क्राइबार मोनदों होनना फोरमायदों। दिनै भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों। भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनांगौ। गोजोन्थों।